फैगौ 18 आगस्ट खालाराव जुदि आसाम केबिनेटनि थांखिया बिटिआर गोरोबथानि दफा बायदि एबा बर' हारिनि थाखाय गनाय जाथाव जायाब्ला बिनि उननिफ्रायनो गोख्रों सोमावसारनाय जाफिनसिगोन। बे समाव बर'नि रायजो राजाफोरा गासैबो मिथिगौ दि बिटिआर गोरोबथाया 2 खावसे बोसोर जालांबाय। नाथाय बिटिआरनि गोबां गोरोबथाया दासिमबो एबा बिटिआरनि गोबां गोरोबथायाव थानाय दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ लानानैनो बर'नि गेजेराव गावजों गाव गोबां दान्थे बिदान्थेखौ नुनो मोनगासिनो आरो जागासिनोबो दङ। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गोबां माहारियारि आफादफोरा जेरैखि जाया आखरे आखर मावफुंनांगौनि सरकारखौ नारसिनगासिनो आरो बेफोरनि थाखायनो आबसु बिएसएस बिथांमोना जथाय सांग्रांथि मेल लागासिनो दं। मानोना दिनै बर'नि राव हारिमु थुनलाइ गासैबो खैफोदाव गोग्लैनो थांगासिनो दङ। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बर' साहित्य सभानि आफादगिरि नेहाथारि गासैबो आसाम केबिनेटनि थांखिखौ गोख्रोङै नेवसिगारदों आरो जुदि फैगौ 18 आगस्ट खालाराव केबिनेटनि थांखिया गनायजाथाव नङाब्ला फिन बर' हारिनि गेजेराव गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारिया जागायफिननाय जासिगोन होननानै खौरांनि गेजेरजों फोसावबाय। दाख्लैबावै जों नुदों जे रनज पेगुआ क'क्राझाराव दावबायहैदों आरो गोबां आफादफोरजों रायलायदों। रायलायखांनायनि उनाव प्रेस मिट खालामदों। बिथाङा बुंदों 6.3नि आधाराव माने स्कुल आरो इन्स्टिटिउसन जि प्रभिन्सियेलाइजेसननि बिटिआर बा बड' पिस एकर्डनि जि दफा दङ बे दफा मथे स्कुल आरो इन्स्टिटिउसनखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय बिबेसना खालामनाय जागोन, कनसिडार खालामनाय जागोन बे बाथ्राखौसो बुंदों। एकर्डआव बिबेसना कनसिडारनि बाथ्राखौ बेयाव लिरनाय गैया। एकर्डआव दङ जे निड बेस बेसिसाव बर' मिडियाम आरो गुबुन गुबुन मिडियाम बिटिआरनि आउटसाइड बिटिआरनि बर' मिडियाम स्कुल बा स्कुल कलेज गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा दङ। दा बे खामानिखौ बिथांमोना 2 बोसोराव मावनो हायाखै। थांनाय डिसेम्बर दानाव चिफ मिनिस्टारा डाइरेक्सन होबाय, दिनैसिमबो मावनो हायाखै आरो दिनै बिथाङा बिबेसनानि बाथ्रा बुंदों। दा एकर्डनि कुनु मोनसे क्ल'जआ कुनु कारनाव इमप्लिमेन्ट जायाबासिनो थानायखौ जोङो मालाबाबो गनायनानै लाया आरो बिथांमोना एकर्डनि स्पिरिटखौ गोथौयै गुवारै बुजिथों आरो आन्दलननि उनाव शहीदनि बिनिमयआव बे एकर्ड आरो बे एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगोन। बेयो मदि आरो अमित शाहनि कमिटमेन्ट, हिमन्त बिश्व शर्मानि कमिटमेन्ट। बिथांमोना कमिटमेन्ट होदों आरो कमिटमेन्टनि आधाराव बर' जातिनि थामोनथा, बर' हारिनि मोनथाय, बर' हारिनि अधिकार जौगानायनि आरो सान्ति गायसननायनि सार्थआव एकर्डआ जादों आरो कमिटमेन्टनि आधाराव एकर्डआ जादोंब्ला कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनांगोन। सोरबा मन्थ्रिया बिबेसना खालामगोन होनना बुङोब्ला बि के एफ स'आ मालाबाबो गनाया। दा नोंथाङा थिगैनो बुंदों, जोङो बेखौ मानिया। खारन मोनसे नङा मोननै मोनब्रै अर्गानाइजेसनजों बियो सुक्ति मोनसे जादों। NDAB मोनब्रै, ओमफ्राय UBPO, ओमफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद। बे मोनसे सेन्ट्रेलनि उइटनेसाव, स्टेटनि उइटनेसाव मोनसे एकर्ड जादों। बे एकर्डनि गेजेरजों जिहेतु क्लज दङ, बे क्लजखौ इमप्लिमेन्ट खालामनाय एबा मावफुंनाया रायजो सरकारनि दायित्व, बिबान। दा बे बिबान हिसाबै बिथाङा बुंबा जानाय नङा। बिथाङा माने सेन्ट्रेलाव नाथ्रोदहरनो नागिरदों आरो बिथाङा जुदि बुङो जे सेन्ट्रेलजों जों सावरायनांगोन, बिदिब्लाथ' बे एक्टआ इनभेलिड एक्ट बायदि जाहैगोन बियो। बेनिखायनो बिथांमोना जुदि बेबायदि बुंदोंब्ला जों बेखौ मानिनो नाङा, बे बिटिआर सरकाराबो मानिनो नाङा, सागोनगिरिफ्रा मानिनो नाङा। बेनिखायनो जों होनगोन जे 6.3खौ जिहेतु नोंथांमोनहा लाबोदों क्लजआव, बेखौ एखेबारे नोंथांमोना मावफुंथारनांगौ, बेबायदिखौसो जों दाबि खालामगोन। जि मिरु सरकारा गावनि बिजोङाव जे सोलोंथाइ होनायनि जि गोदान सोलोंथाइ खान्थिखौ लाबोदों, दा बे बेलायाव जोंनि रायजो सरकारा मानोथो माने बर' बिजोंनि जि सायावहाय गोहैल' खालामदों आरो इंराजि मोननै साबजेक्टखौ नारसिनदों आरो गोबां फरायसालिया दिनै थैनायनि लामायाव बर' बिजों आरो गोबां फोरोंगिरिफ्राबो माखासे टार्म्स कन्डिशननि थाखाय बिथांमोनाबो फोरोंगिरिनिफ्राय जि गोजानाव दिनै बन्सित जादों। बियो मोनसे बिराद माने गाज्रि थांखि होनजायो। मानो होनना बुङोब्ला भारत सरकारनि गाहाय मन्थ्रियानो स्वयं गावनो बुंदों जे बिमानि रावजों मेडिकेल साइन्स आरो इन्जिनियारिंखौ फरायनायनि खाबुखौ जों होगोन। आरो दाख्लै बावैसो HRD मिनिस्ट्रि, हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट मिनिस्टार, बिथाङाबो होनदों जे बिमानि रावजोंनो माने फरायनांगौ। ओमफ्राय जों खोनानायाव माखासे रायजोआव पाइलट प्रजेक्ट लादोंमोन जे बेबायदिनो माने इंराजिखौ जाबसिननानै होनाय, बिमा रावनि एगेन्स्टै माने जाबसिनना होनाय। खिन्थु बे पाइलट प्रजेक्टआ माने
साक्सेस जायाखै बेनिखायनो HRDD मिनिस्ट्रिया होनदों बे सुबुं फुंखा जौगा मन्थ्रिया होनदों बिमानि रावजोंनो सब माने बेखौ फरायनायनि खाबुखौ होगोन होमबासो गुनगत शिक्षा भेलु अफ एडुकेसना फैगोन आरो गिबि माने गाहाय मन्थ्रियाबो बेखौ गनायना लादों गतिके गाहाय मन्थ्रियानो गनायना लादोंबा आसाम सरकारनिया बेखौ गनायनि मा खोथा दं बे जाहैबाय एडुकेसनाल ट्रेन्सफार साबजेक्ट बे जाहैबाय कनकारेन्ट लिस्ट माने सेन्ट्रेल एन्ड स्टेट कनकारेन्ट लिस्ट बियो इउनियन लिस्ट नङा बेयो कनकारेन्ट लिस्ट हिसाबै रायजो सरकारा बेवहाय बिबान दङ रायजो सरकारा माने बबे लामाजों माने गुनगत शिक्षाखौ होगोन मोजां शिक्षाखौ होगोन सोलोंथाइखौ होगोन बे स्टेटआ बे रायजोआ बेखौ बिबान दङ आरो बिथांमोना बे लामाजों थाङाब्ला हयथ' रायजो राजानि साननायनि हेंथा होननानै जों साननानै लागोन जे बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ दाब जिल्लाफोरनि जि मेल सांग्रांथि मेल 6.3 नि सायाव मेलेमजिबि आरो आफादफोरजों सावरायदों बिथांमोना माबायदि मतामत होदों मा फिडबेक होदों जे बिथांमोना जों पाब्लिकनिफ्राय जिथु फिडबेक मोनदों बिथांमोना बुंदों जे जुदि आसाम गभर्नमेन्टआ मानियाबा जुदि 6.3 खौ मानियाबा दिनै 2 बोसोर खावसे थांबाय दासिमबो बेखौ बाहायाखै बेनिफ्राय रायजो राजानि मतामतआ बिदिनो जे जुदि बाहायाब्ला आरो जुदि जोंनि साननाय मथे जायाबा जोङो फिन जों सोमावसारगोन होननानै बुंदों सोलोंथाइ मन्थ्रिखौ मा बुंनो सानगोन नोंथाङा जे जोंनिनो ट्राइबेल माहारिनि बिथां मन्थ्रि आरो बे ट्राइबेल माहारिफोरनि जि डिमान्डफोर बेखौ मावफुंनायाव बिथाङा बेसे मदद होनो हादों बिथाङा सासे बेसे जाफुंसार मन्थ्रि बिथाङा नङा ट्राइबेल मिनिस्टार हिसाबै माने जोङो हायेनारि जनजाति बा हाजोनि जनजातिफोरनि थाखाय बिथाङा साननांगौ खामानि दं आरो बिथाङा मरेल रेसपन्सिबिलिटिबो दं नाथाय बिथांनि जिथु एटिट्युड बिथांनि जिथु खामानि बे उल्था जों नुदों दा उल्थाब्ला जों बेबायदि शिक्षा मन्थ्रि अनेक नुदों आरो फेलार जानायबो जों नुदों नाथाय बिथाङा डक्टर रनज पेगुआ जिथु मिडियायाव बेलेग बुङो ओमफ्राय बिनि एक्सना बेलेग जुदि बेबायदि लाइनजों थाङोबा बेनो सबसे माने माबा जागोन दायनिगिरि मन्थ्रि हिसाबै बियो गनायथि जागोन आसाम सरकारा जि माखासे बिथोन फोसावदों बा बिथांमोना जि माखासे थांखिखौ फोसावदों बे थांखिफोरा जोंनि बर' बिजों थांनानै थानायनि थाखाय जोबोद माने हेंथा जागोन बेखौ जों गनायनो हाया बेखौ जों थोंजोङै नेवसिगारदों आरो बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा बेनिखायनो रायजो राजाफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ लानानै जों सांग्रांथियारि मेल खुंदों आरो इयुनाव फैबाय थानो हाथावथाव जेंनाफोरनि अलखदफोरनि बागैबो जों सावरायदों आसाम सरकारा बुंदों जे फैबाय थानाय 2023निफ्राय फैगोन बोसोरनिफ्राय थाखो 3निफ्रायनो साइन्स आरो मेथ्स बे मोननै आयदाखौ इंराजियाव फोरोंगोन दा गंसे फरायसालियाव 6टाल' साबजेक्ट थायो बिनिनो मोनसे इंराजि थाखायो आरो बेहायनो जुदि साइन्स आरो मेथ्सखौ इंराजि खालामनाय लोगो लोगो 50% इंलिश मिडियाम जाखाबाय हिन्दीया गावनि जायगायाव थाबाय अबा बर' मिडियामनि फरायसाया बर' आरो ससियेल साइन्सखौल' बर'आव फरायनो मोनगोन बे मोननै आयदाखौ फरायनानै बर' बिजोङा बारा जोरनाय नङा मोनसे समाव बर' बिजोंखौ फोजोबनायनि बेयो खैसारि बेखौ जों गनायनानै लानो हाया आसाम सरकारा फारसेथिं बुंदों जे मेडिकेल साइन्स बेखौ असमिया भाषायाव फोरोंनायनि राहा खालामनाय जागोन आरो बे सरकारानो दिनै गुदि फरायसालिनिफ्रायनो असमिया भाषाखौ गारनानै इंराजिसो फोरोंनो नागिरदों बे सरकारनि बुंनाय सरकारनि पलिसि आरो सरकारनि बिथोनाव गोबां फारागथिखौ जों नुनो मोनदों मोनसेया मोनसेजों गोरोबलाया बुंनाय साननाय आरो थोननाय बिनि गेजेराव गोरोबलायनायखौ जों नुनो मोनाखै दा 18 आगस्ट खालाराव जोंखौ आसामनि गिबि मन्थ्रिया सावरायनो लिंहरदों सोलोंथाइ मन्थ्रिया लेंहरदों गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै बे सावरायनायाव जों बाहागोखौ लागोन बाहागो लानानै जोंनि पइन्ट्स जोंनि डिमान्ड्सफोरखौ जों रायजो राजानि सेन्टिमेन्ट बेखौ जों बुंगोन आरो बेखौ जुदि सरकारा गनायनानै लानो हायाबा जोंबो गुबुन राहा लानांसिगोन माबायदि समाव नुनो मोनो सार बर' हारियाव एसेबां आफादफोर थासेयावबो बर'फोरनि गेजेराव गोबां राजखान्थियारि फारागथिबो फैबाय हाब्रु सारलायनायबो थाबाय बेफोरखौ गिनानैबो हयथ' माखासे आफाद गौथुम एबा जोंनि बर' जायफोरखौ जों मेलेमजिबि सुबुं होननानै बुङो बिथांमोना दिनै सिरि थादों नाथाय सैथोखौ बेसेबां गोबाव दोनखोमानानै दोननो मोनसे सम फैगोन जों दाबो खावलायो जोंनि बर'नि जेसेबां आफादफोर दङ बिथांमोना बे जोंनि जि हांख्रायनाय
बर'नि देरसिन माहारियारि आफाद हिसाबै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय इसुखौ लानानै दिनै आवगायबोदों बेहाय मदद खालामनांगौ आरो जोंनि बर' मेलेमजिबिफोराबो दिनै आसामिस इन्टेलेक्सुयेलफोरा बिथांमोननि भिउखौ होनो हाबाय नाथाय बर' इन्टेलेक्सुयेलफोरा खुगा मुथुमनानै थाबाय बे जोंनि थाखाय जातिनि थाखाय दुखुनांथाव जों खावलायो जों अनारेबलि जों खावलायो बिथांमोनाबो जेन हारिनि मोजां गाज्रिखौ बिजिरनानै जाहाथे रायजो राजाफोरनो बुंफोरनानै बयनिबो मोनसेल' बाथ्रा गारांसेयैनो बुंदों जोङो जिखि जाया जाहोनाव जोंनि बर' बिजोंखौ जों खोमानानै लानो हाया आरो बर' बिजोङा गोमानो लानाय मोनबो बिथोनखौ जों हारि हिसाबै गनायनानै लानाय नङा नांगौ जायोब्ला जों सोमावसारफिनगोन बर'फोरनि गेजेराव मोनसे फिन जांख्रिथाय फैगोन माबायदि रोखोमनि सोमावसारनाय जागोन बेखौ समाजसो बुंगोन जों निस्सय डेम'क्रेटिकलि आरो खोब सावरायनायनि गेजेरजों जों हयथ' राजा लामायाव ओंखाराबो जानो हागौ नाथाय जोङो जेसेबां लामा थागोन राहा थागोन सावरायनायनि गेजेरजों सुबुं सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों सुबुं सांग्रांथियानो दा आथिखालाव बयनिख्रुइबो इफेक्टिभ मोनसे लामा बायदिखौ जों नुहुरदों आरोखि गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।